बहा थांनो दे खोन्था जोङो फुसका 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 सोरबा बुङो पानिपुरि आरो सोरबा बुङो फुसका फैसा ना ना हुआ नाय नै जोंना दखाना माहा फैदो जोङो बेखौ बायना लांसै एन्ड कम्पिटिसन नायनोसै स' दिनै आरो सोर जितियो नायलांदो नोंथांमोना बेफोरखौ जोंना मा मा चेलेन्ज नांगौ जोङो बुंलाय दुकान की नाम है अंकल प्लीज तेरे मेरे वीडियो बनाइছো ইউটিউবত যাব স্পেশাল বনাই দিব হা আলু চাটনি দিব ভিনেগার আপোনাকো দেখা পাই আছে बे जायगाखौ जि जायगायावबा जों फैदो बेखौ माने सान्तिपुर बुङो आरो स' नोंथांमोना सान्ति जानोबा बेयाव जना थाफैबानो दैमाबो खाथि नालाय नै नुहुरदोना दैमाया ओइ बै ओमफ्राय स' बेयाव माने जोबोद माने बार फैयो आरो ना थान्दा जायो आरो बेयाव जिरायना थानो जोंनिनो फिसा सक ओइथिंजाय माबाया दैमाया थांबाय जोंनिया समाखा साइथिं आंथ' थांना नै स' लाखांबाय जोङो देखिथि नै पानिपुरि फुसका जों दिनै बिनि चेलेन्ज नांगोन पानिपुरि सोरबा पानिपुरि बुङो सोरबा फुसका बुङो न' स' नायलांदो आरो भिडिअखौ अननानै नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोफोर बिखिखौ आं फार्स्ट अफ अल बुंखानोसै जोबथायावबो खनसे बुंबावगोन माने जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो रना आं माबा मोनसे भिडिअ बनायबोला सोरबा नायना फैखाबाय हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै आरो जों मोनसे चेलेन्ज लानानै फैलायबाय स' अलरेडि नोंसोर भिडिअ नुखाबाय फार्स्ट स्टार्टिं भिडिअ स' दिनै जोङो पानिपुरिनि चेलेन्ज नांगोन स' जों सयता पिस लादो बेयाव ओमफ्राय बेजों लोगोसे रोसि दोङो बे रोसिया माबानि खोमा मा बुङोमोनलाय थिंख्लिनि येस थिंख्लिनि ओमफ्राय नै आलु बाथोन बे आलु बाथोन स' वान हेन्ड अनलि वान हेन्ड माने मोनसे आखाइखौल' इउज खालामनो हागोन आरो मोनसे आखाइखौ नै बेबायदि दोननांगोन आरो स' 2 मिनिटाव सोर कमप्लिट खालामो बेनो विनार जागोन 2 मिनिटनि सिगांबो सोरबा जों साथामनि गेजेराव माने जों साथामनि बिथोराव सोरबा माने 2 मिनिटनि सिगांबो हानो हागौ ओमफ्राय स' लोगोफोर भिडिअखौ अननानै नायलांदो जोबजासिम आरो जाय माने जेनो जों बे जानाय बासनफोरखौ बे साफा सुनानै दोननांगोन आरो ना स' बिसोरनोसै आरो भिडिअखौ अननानै नायलांदो नै लोगोफोर जोङो सेकेन्ड बरना लाखाबाय अलरेडि नोंसोर नुदो जानो हागौ स' 2 मिनिटाव जाय कमप्लिट खालामो रले बे तुलतुले जाबाय बारा अनलि मोनसेल' आखाइ इउज खालामदे खैबा 2 मिनिट मा खैबा स' 1 2 3 नाउ स्टार्ट आं दिनै खेयासो सांबायबो बायानो तुलतुलिया बिदिबा जाया बाथोन सोदो Batinnya soalnya sudah jadinya. Ini gimana deh? Belum ada yang mesti apa ya? Berarti sesuatu yang menang kena 2 menit deh kok.
रोसि दंजोबनांगोन 2 मिनिट जाहो बे फार्स्ट बे सेकेन्ड जि गोथावखा बे लास्ट बे साराया हायासै हालुबाय दख'ना नांबाय दं सेस जाबायथ' मस्त गोथाव आरोबाव खामोन दे नै लोगोफोर 1 मिनिट 32 नङा 1 मिनिट 32 सेकेन्ड कमप्लिट खालामदों आरोना स' विनारा Aku sangat berat sana kayo. Ang biar dia meh. Permisi ya. Second. Zuhan ini so fast second. Itu kita ang dini naik. Kita bergusun naik ma pada mencoba. Ini gusan bawa yang big tazi. Ini dang. Lugu. स' लोगोफोर भिडिअ'आ बेसेमनोसै दा इफोर बासोनखौ आं सुनांगोन आरोना आं जेनबाय सुमारगोन आंनो बिसोरखौ आं सुनो होआ स' बासोन सुनायखौ देखायबाय थाला स' लोगोफोर भिडिअ'आ बेसेमनोसै नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय